खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारे मैया गोदान दिल्लीयाव बा गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा आरो बिथांनि बिमुंजों बड'फा UN ब्रह्म जे बिमुंजों मोनसे लामा बेखेवदोंमोन आरो बे लामा बेखेवनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बे अमित शाहया बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनो। बिथाङा बुंथिदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा थामहिनबा बर' हारिजों जानाय जे गोरोबथा बे गोरोबथानि दफाखौ 96% आबुं जाबाय होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बिथां अमित शाहया बुंथिदों जे बे समाव आसामनि गिबि मन्थ्रिखौ बिथाङा खावलायदों गिबि मन्थ्रिखौ बिथाङा थांखिनानै मोनसे जौसाङाव थामहिनबा मैयानि जानाय जे हाबाफारि बे हाबाफारिनि जौसाङाव बिथाङा खावलायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों दि आसाम एसेम्ब्लिनि सिगांनो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ 100% आबुं खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां अमित शाह बिथाङा। नंगौ बे समाव हादरनि नखर मन्थ्रिया बे समाव मैयानि सानाव जे बड'फानि जे मुसुखा बे मुसुखाखौ बेखेवनाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग जे लामा बा बिथांनि बिमुंजों जे लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंनायखौ नुनो मोनदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि 96% आबुं जाबाय मावफुं जाबाय आरो आद्रा थानाय जाखिनि दफा दङ बे दफाखौ फैगौ एसेम्ब्लि थामहिनबा आसाम एसेम्ब्लिया 2026 मायथाइयाव जागोन आरो बेनि सिगांनो बिटिआर गोजोन गोरोबथानि 100% आबुं खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी सोरखारा बे समाव जेरै खोथा होदों एरैनो मावफुंगोन बा मावफुंनायनि लामायाव होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा थारैनो बे समाव लाख बर' हारिनि थाखाय आरो बर'फोरनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां जे बिटिआर गोजोन गोरोबथानि 100% 2026 मायथाइनि सिगाङावनो बा आसाम एसेम्ब्लिनि सिगाङावनो मावफुंनो थाखाय बिथोन होदों बिथां हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। मैं बोडो वासियों को बताना चाहता हूं, बोडोलैंड वासियों को बताना चाहता हूं कि आपसे जो समझौता हुआ उसके 96% मुद्दे हमने क्लियर कर दिए हैं और हेमंत जी यहां बैठे हैं। हेमंत जी आज निर्णय कर जाइए कि असम में चुनाव के पहले 60% मुद्दों को हम क्लियर कर देंगे। ये नरेंद्र मोदी सरकार का, ये भारतीय जनता पार्टी की सरकार का एक बहुत बड़ा भेंट है असम के लोग, नॉर्थ ईस्ट के लोग। और मैं बोडोलैंड की एक विराट रैली में लाखों लोग थे, बहुत बड़ी रैली हुई थी। वो रैली में कहकर आया था कि हम मई एंड के पहले बोडोपा की प्रतिमा भी लगाएंगे और उनके नाम पर रास्ते का नामाभिधान भी करेंगे। और आज 1 मई को उनकी पुण्यतिथि के दिन, अभी मई समाप्त भी नहीं हुआ है और ये वादा हमारा आज पूरा हो चुका है।